गोदो उन्दै गेलेफैग्रा जायगा बेनोमोन आंना नैबे अन्थायाव सानफ्रोमबो दा मोनफैबाय बेनिफ्राय गाखोगासिनो गोबां गोजान थाबायबावनांगौ दं माने गारि सारि लांजाया बेखिनिजाय थाबायनासो थांनांगौ आरो एसे गोजान 2 किल'मिटारसो जागोन 2 किल'मिटारसो थाबायनांसिगोन जों दा फुरा गाखोनायसो लामायानो दय भिडिअखौ स्टार्ट खालामनो टाइम मोनबासो माने बासाव खालामनो सानदोंमोन खिन्थु ओरैबायदि भिर माने ज'नो जायगा गैया ओमफ्राय स्टार्ट खालामनो हाबावासै दासो मोनफैनानै बानायबाय ट्रेकिं जाखायो आरोना डाइरेक्ट 2 किल'मिटार बेफोरबायदि दावखोनांगौ स' आं दा थाबायगासिनो दायो मोनहैनानै खिथिसिगोन नोंथांमोन नाजाराफोरखौ जेनटेन मोनफैबाय गोबां थाबायबोनानै ओमफ्राय एसे रेस्ट लानोसै दसे गुड मर्निं दासो सिखारदों ओमफ्राय जों दा थांथ'वाखैनो ओमफ्राय दा दसे उनाव बेरायहैगोन नै माबायावनो बेरायगोन खाथियावनो बैयाव मोनसे फिल्ड दङ बेनिफ्राय ओरै गुवाहाटीनि नाजाराखौ एसे नुहुरो आरोना ओमफ्राय बेयाव थांनानै देखायनोसै दा जास्ट आं सिदो ब्रासबो खालामबावाखै दासो ब्रास खालामनो लादों ओमफ्राय बेखिनिजा एसे भिउ नुहुरो ओरैहाय आं बेयाव पुरा 6 इयार्सनि उनाव फैदों आं क्लास 7सोआवसो फैदोंमोन 6-7 सोआवसो फैदोंमोन बेहाय माने आं उन्दैयाव जोंनि न'आ बेयावनोमोन आरोना बै गुवाहाटी हिरिम्बापुरावनोमोन बेनो खाथि जायो बेखिनियावनो ओमफ्राय दा गैला बे न'आ दुखुनि बाथ्रा थानायबाथ' मोजां जागौमोन दाफोर थाफैनो हागौमोन ओंखायनो दा दालानाव थाफैथ'बाय दिनै ओमफ्राय बेयाव आबौ दंबावो आबौलानिबो दं हिरिम्बापुरावनो दायो बेरायहैनोसै इजाबो ओमफ्राय दायो बेलासियालागै टाउनाव थांगोन टाउनाव थांनानै मा खालामनो फैदो बेखौ नेक्स्ट भिडिअ मिथिगोन नोंथांमोना ओंखायनो बे भिडिअखौ नायदो लाइक खालामखादो शेयार खालामखादो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ नुगोन आरो ना मानो फैदों मोनसे स्पेसियेल जागोन आरो स' जों दा बेरायबाय एसे फुंनि जायगायावनो ओमफ्राय जोंहानि आगोलनि गोदोनि न'खौ खिथिनोसै आरो नोंथांमोना थांगासिनो दा एसे ससे थाबायनांगौ 200 मिटारसो जागोन आदैलानिफ्राय थेवबो दावखोनाय नालाय खस्थ' मोनो स' थुबाय थाथ' होमबा बाख्लायनो गैयिखिनियाव गिनो गोनां आरोना अखा हाबाथाय बाइक लांजाखाया आगोल उन्दैयाव थाबा बाइक नारखो हरनो मोनबाय थायोमोन इयाव गोलैसोबाय थायोमोन मानसिफ्रा अखा हाबा फिस्ला जायोना मा अबस्था जाना दं मिथिया जानि गोसो जानायखौ सोरबा खिन्थादोंमोन बे नैबेनोमोन जोंनि न'आ दा गैला आरोना गुबुना थाबाय बेनोमोन ओरै थांसै ओरै ओंखायनो गेजेराव फैला बेनोमोन आरोना लोगोफोर बेबो गोजौफा दाबो दंलै उन्दैयाव बेयाव ओरै मा होनो बेखौ गथ'फोर जिरायग्राया थांलाय फैलाय खालामग्राया बिदि खालामनानै गाखोना थायोमोन आं दुखुनांथाव अल्ड मेम'रिसफोरा गैला मालायनि आखायाव थांबाय बेखिनिया जेबो सोलायाखै आगोल जेरै दं ओरैनो दं दाबो जेबो डेभेलप जायाखै बेखिनिया
गोदो उन्दै गेलेफैग्रा जायगा बेनोमोन आंना नैबे अन्थाइयाव सानफ्रोमबो मोनाबिलिबा बेयाव गेलेफैबाय थायोमोन आरोना ओरैजाय बिराद हिटनि लकेसन नुहुरखायो ओरैहाय नायनो हागोन नोंथांमोना बेफोरो नुहुरो केमेरायाव मोजां नायना मबाइलजोंसो बानायो नालाय ओमफ्राय बेफोरनोमोन बेफोर अन्थाइयावनो गेलेफैयोमोन आगोल मोनसे ओरै बाख्लायग्रा दंमोनलै लोगोफोर भिडिअखौथ' आं बारा इसिबां मोजाङै बानायनो हास्लाबासै ओमफ्राय जिखिनि दिन्थिबाय नोंथांमोननो बेखिनि आं गोदो उन्दैयाव बेरायनायमोन माने आं जि जायगायाव थायोमोन माने जानि गोदोनि न'खौ देखायबाय नोंथांमोननो ओमफ्राय आं जि जायगायाव गेलेयोमोन बेखौबो दिन्थिबाय ओमफ्राय गोबां जायगा दंबावोमोन बिदिनो दिन्थिनो गोनां खिन्थु दिन्थिजोबनो हानाय नङा मानोना एथबां माने गोजौ गाहायथार थाबायनो बिराद खस्थ' मोन्दों माने बेफोरबायदि थाबायफेराना अयभास गैया ओमफ्राय बिराद खस्थ' मोन्दों आरो थाबायनो मेङो ससे गोलोमबाय थायो ओमफ्राय भेजाल मोननानै फैफिनबाय दा ओमफ्राय बेलासियावहाय थांगोन आरो टाउनाव थांगोन ओमफ्राय मा खामानिनि थाखाय फैदों नोंथांमोना दायो माने नेक्स्ट भिडिअ मिन्थिसिगोन आं बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव आं खोन्थागोन आरोना नोंसोरनो मानि थाखाय फैदों ओंखायनो नेक्स्ट भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखादो ओमफ्राय बेल आइकनखौबो थुनानै लाखाबानो जाबाय ओमफ्राय नटिफिकेसन अब्लासो नोंथांमोनाव नटिफिकेसना थांगोन नालाय अलाव होना लाखाबानो जाबाय बेल आइकननि माबाखौ दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक होदो शेयार खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय ओरैनोथ' आंनाव एसेबां साबस्क्राइबार गैखाया दा ओमफ्राय नोंथांमोननि सापर्ट नांगौ जादों नोंथांमोना एसे अननानै लोगोफोर बिदिनो एसे नायलायनो शेयार खालामलायबानो जाबाय आरोना माने एसे अनदो आरोना बर'जों बर' एसे आंबो माने मटिभेट जानाय बायदि आंबो गोबाव सम जाबायमोन भिडिअ खालामिया बिदिनो खायसे रिजन माने बेरायनो ओरै गोसो जाथ'वाखैमोन ओमफ्राय दा फुजा सिजनखाय एसे बेयावबो मोनसे खामानिनि थाखायसो फैनाय जादों आरोना ओरैनोथ' बेरायनो होनना फैयाखै जिखिनि आं नोंथांमोन देखायबाय बेखिनिखौ नायथ'दो नेक्स्ट भिडिअ मोजां खालामनो नाजागोन जाथ'बाय अब्ला ना